आसामनि मुंदांखा फावखुंगुर फेस्ला जायखौ फावखुंगुर राजा होननानै बुङो जों बयबो जायखौ खामसाव मेन्डेला बा मेन्डेला खामसाव होननानै मिथियो मेन्डेला एक्टर दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो बिथांखौ दैदेननो थाखाय हांख्रायना लाबोदों ओंखायनो बिथांखौ दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय जोङो जौसांसिम बरायना लाबोनो नागिरदों जों बिथांखौ नैबे जौसाङाव फैनानै गावनि बिबानखौ मावफुंफैनो थाखाय जोङो मेन्डेला एक्टर मेन्डेला खामसावखौ जोङो बरायनानै लाबोनाय जाबाय नै बिथाङानो मेन्डेला खामसाव मेन्डेला ब्रह्म दा बिथांखौ बरायनो थाखाय जोङो राजफुजा आन्चलिक कमिटिनिफ्राय आर'नाइजों बरायनाय जाबाय गोजोन्थों बिथांनो बरायनायजों लोगोसे गोसो गोथारै स्पिकारखौ दैदेननो थाखाय होनाय जाबाय बिथांमोननि खावलायनायखौ मान होनानै दिनै नैबे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय आखायाव लाबाय गासैबो नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबखौ लुबैनाय थाबाय गोजोन्थों
Hello, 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 check, hello, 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 check, hello, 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 hello. Hello, hello, check, test, hello, hello, check. Hello, check. Hello. Banjul apa lagi ya? Wah, kata ini udah high school,
hello, check.
आखाइ खबनाया एसे माथो स्रिथार गोजोननाय थाबाय बिथाङानो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय आसामनिनो बयजोंबो मिथिजानाय गिताश्री रामसियारि बिथांनि मुङै खनसे आखाइ खबना होबाव दा बिथांखौ कक्लाबारि आन्चलिक राज फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइ आरो गांसे फालिजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय बिथाङा जाहैबाय आफादगिरि देबेन ब्रह्म लोगोसे बिथांनिनो बिमा महिनी रामसियारि बिथांखौबो फैसालियाव फैखानो थाखाय खावलायनाय जाहैबाय लोगोसेनो दा UBO बि आफादनिफ्राय बिथांनो मान बावगोन नैबे बिथाङा जाहैबाय उदय गयारि बिथाङा मोनसे थिएटार दंमोन दा दुखु थाबाय बिथांनि थिएटारा गैलिया अब्लाबो साननैसोनि उनाव बिथांनि थिएटारखौ नुफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोजोननाय थाबाय सार दा लोगोसेनो जोंहा दङ जोंनिनो जायगानिनो सासे मुंदांखा लिरगिरि बेनेनसिं कसारि बिथाङाबो बिथांजोनो मान बावगोन बिथांखौ मान बावफैनो थाखाय खावलायनाय जाहैबाय बिथाङानो जाहैबाय बेनेनसिं कसारि आखाइ खबना खनसे माथो स्रिथार लोगोसेनो बिथाङा बिथांनि मुङै लाइननोसै माबा मोनसे बुंनो गोसो दं जानांगौ बुंनो थाखाय खावलायनाय जाहैबाय कक्लाबारिनि नैबे राज फुजायाव जोंनि नर्थ इस्टनि मुंदांखा देंखोगिरि गिताश्री रामसियारिखौ बरायनो मोननानै आं गोजोननाय मोनदों ओरैबायदि गोसो बिलिरो दानि खननानै थांबायना बे मेथाइखौ बेयो बेसेबांबा गोजौजों बिरलांनाय सिगुन सिला हांसो सिलारियानो जाथों गोसोखौ ओरैबायदि बिलिरलाङो माने बेखौ बुंनानै फोजोबनो हाया गिताश्री नामानो गिताश्री बिनि ओंथियालाय मा जागोन गिताश्री is a Sanskrit name for girls that means the Bhagavad Gita or its sacred song बेनि मुङानो जादों मा गिताश्री माने संस्कृत रावजों भागवत गीता एबा बेनि गोथार देंखो बिदि बेखायनो बेखिनिखौनो आं बुंनाय जाबाय बिथांनि गिताश्रीनि जिउआ दावगालांबाय थादों नेसनेल लेभेलसिम जोबोद गोजोननाय थाबाय आंखौ दा लोगोसेनो मान बावगोन जोंनिनो कक्लाबारिनि बारग' MCLA बिथां अनिक बसुमतारी बिथांखौ गावनि मानखौ बावहैनो खावलायनाय जाहैबाय थेंक इउ बिथाङानो बारग' MCLA अनिक बसुमतारी लोगोसेनो आफादखौ जागायनायनि सिगाङावनो जोंनिनो बयजोंबो मिथिजाखानाय जोंनि गुरु फैलाव बसुमतारी बिथांनि सावगारियाव बिथांखौ आलारि बाथि बावनो थाखाय खावलायनाय जाहैबाय
बिथाङा फैलाव बसुमतारीनि सावगारियाव आलारि बाथि सावबाय दा बिनि सिगाङावनो बिथांनिनो फैफानो हानाय बिमा महनी रामसियारिखौ नैबे फैसालियाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय बिथांनिनो बिमा महनी रामसियारि बिथांखौ नैबे फैसालियाव फैनो थाखाय जों खावलायनाय जाहैबाय गैया गैया बिथाङा गैयानो दा बिथांखौ गावनि हाबाफारिखौ जागायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय गोजोन्थों खनसे आखाइ रायजोनदोंमोन जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आदा आरो दिनै बेयावहाय कक्लाबारियाव नोंथांमोननि गेजेराव आङो नुजाथि फैनो मोननानै जोबोद गावखौनो गोग्गानाय मोनदों आरो इसेबां नोंथांमोना आंखौ अननाय इमान अननाय होबाय आं सानाखैमोन इसेबां बेहाय फैनानै इसेबां अननाय मोनगोन होननानै बेनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आं बारा बाथ्रा बुंबाय थाला आङो जिहेतु नोंथांमोनाबो गोबाव सम नेनानै दङ बेवहाय बेनि थाखायनो नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय दानिया मिथिखानाय बायदिब्ला जोंनि आदै फैलावआबो जोंनि गेजेरनिफ्राय जोबोद थाबैनो गोमालांबाय आरो लोगोसे आसामनि बा वर्ल्डनिनो बुंजागोन दा जोंनि हार्टथ्रब आदा जुबिन गार्गआबो जोंखौ जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय स' बिनि मुङैनो मोनसे मेथाइ बयबो मिथिखायो बे मेथाइखौ आङो खननो लादों
দেখা পালো তোমার ছবি ধরা দিলা গোপনে হিয়ার কোনো থ্যাংক ইউ ধন্যবাদ गोजोन्थों रायजोफोर बेफोरबायदिनो समायना रमायना मेथाइ रोजाबनाय नुलांबाय थागोन दा जों दहायसो थालांनाय सासे बिथां दा रोजाबबाय थानाय बिथांनिनो आंगो असे बिमा बिथांखौ जों सिनायथिनो नागिरदों बिथाङा बावबा थांथ'दोंमोन दा बिथां महिनी रामसियारि बिथांजोखौ जोंनि बे फैसालियाव नुजाथिफैनो गुरै खावलायनाय थाबाय बिथाङानो जाहैबाय बिथांजोनि असे बिमा रायजोफोर बिथांखौ दा बरायफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों एक्चुअली आङो माने एसे बैसोआबो जाबाय नालाय मोनाबायबो नालाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै खुगाखौ एसे बोरैबा मोन्दोंमोन आरो ओमफ्राय 120 जाहैदोंमोन आङो ओमफ्राय मेन्डेलाया जोंहा लेंगासिनो ओमफ्राय बिथिं आंहा मिथा फानखौ खुगायाव सोना लादों आङो 120खौ दे रायजोफोर निमाहा होदो गाज्रि मोननो नाङा दे हरबो जाबाय नालाय इन्टारेस्टआ खनबाय थाथोंसै आं जुदि फैनांगौबा दसे उनाव फैगोन मेन्डेलाया लेंहरगोन निस्सय दे गीताश्री खननो माम्बार मानसिफ्रा थांफां जाबाय जोंहा इउबिअनिफ्रायबो बरायनो नागिरदों बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ बिदिब्ला बयबो रंजानो हानाय बायदि दोंसे मेथाइ खनबावनोसै आदा जुलिनिनो মই অসমীয়াটো কম চাগে ন অসমীয়াও ভাষী আছে যেন পাইছোঁ মই চ' বড়ো অসমীয়া দুটাকে কম হ'বনে এতিয়া আমাৰ মৰমৰ হাৰ্টথ্ৰব জুবিন দাৰ এই গীত খুব জনপ্ৰিয় আৰু আপোনালোকে অকণমান ফূৰ্তি কৰিব পৰাকৈ মই গাই আছোঁ গীতটি Okay.
दोंसे बर' मेथाइ खनसै दै मादैमोन मा जाखो एथ' सिरि सिरि मादैमोन गोजांबाय नामा ना उन्दुनो ओंखारबाय दे बयबो एसे मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों जेबो मिथियाखै एसे आखाइ खबना होबा मिथिगौमोन आरो मोजां जादों